गुवाहाटीनि खानापारायाव सोलिबाय थानाय आसाम बिजाब मेलायाव नेशनेल लाइब्रेरी अफ इन्डिया कलकातानिफ्रायबो बाहागो लाफैदों। बेवहाय दिनै आं गांनैसो बर' बिजाबफोर दान होनाय जायो। बेवहाय बयबो गाव गोसो बायदियै बिजाब दान होनो हायो, जायखिजाया रावनि बिजाब। दिनै आं गांनैसो बर' बिजाबफोर दान होनाय जायो। बिजाब दान होनो मोननानै गावखौनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। इयुनावबो बेबायदिनो बिजाब दान होनो नाजालांबाय थागोन। फिन बुंफिनदों दि दिनै गुवाहाटीनि खानापारायाव सोलिबाय थानाय आसाम बिजाब मेलायाव थांनानै नेशनेल लाइब्रेरी अफ इन्डिया कलकातायाव आं गांनैसो बर' बिजाबफोर दान होनाय जायो। बेवहाय नेशनेल लाइब्रेरी अफ इन्डिया कलकातानिफ्रायबो बाहागो लाफैदों। बेवहाय नोंथाङाबो जायखिजाया बिजाब दान होनो हागोन, थामहिनबा जायखिजाया रावनि बिजाब दान होनो हागोन।